हेल' लोगोफोर, आङो फिसा ओरैनो ब्लग लाबोबाय। दिनै जोंहा हासबेन्डआ थांसिगोन जोंखौ गारनानै। गोसोआ बिराद ख्लाब ख्लाब दुखु मोनबाय दङ, गाबनोबो ओंखारदों। मा खालामनो, गोसोखौ हमथाना दङ। गोसोआनो खावसे थांखानायावनो जानो लोंनोनो खुवाबलायाखै जोङो। दिनै मा खालामनो? इदि आरो साख्रि मावनाय हौवाजों हाबा जाबाय आरो माथो खालामनो न'आव थानाय। जोंहाथ' लोगोखौनो मोनबाय थाखोमोन, दायो थांखानो गोनांखा, थांखागोनखा। दा इनिया ट्रेना 4:30सोआव दङ, 3 बाजियाव थांगोन बियो। दा पेकिं एरि खालामखाबाय। बियाबो जानो लोंनो खुवाब्ला जेबो लालायदिया, ओरैनो साना बुद सोमना हरबाय आङो, माबि गोरान बुस्थुसो बानायना होबाय। आरो लोगोफोर, गोसोखौ बिराद दुखु मोनदों। दिनै नोंसोरदो आङो लोगो साननानै शेयार खालामबाय आंनि गोसोनि दुखुखौ। माथो खालामबावनो आरो लोगोफोर, थांखानो लागाखा थांनायालाय। नै जोंना थांसिगोन। बेगखौ सोबायना? मिथियाखै। फैनो मा खालामदे? सोर पेकिं खालामखाबाय? आदसा, मोनानो। बेगा मोननै। दे होमबा लोगोफोर, दोनथ'नोसै आङो ब्लगखौ।